जोंनि बे खासियाबारि सराइबिल बे साबकाटा बृहत्तर ओनसोल जोंनि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय बेयाव दिनै जजेफ बसुमतारी मार्टियार जजेफ बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाय जे बेयाव दिनै जोबथा बादायलायनाय बेयाव जागासिनो दङ। बियो जोबोद मोनसे एक्साइटिं मेट्स बेयाव जादों आरो खासियाबारि आरो सराइबिल बे मोननै हानजानि गेजेराव बादायलायनाया दा जागासिनो दं। बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि बे सराइबिल खासियाबारि गिदिरथार ओनसोलाव जोंनि लाइमोन फोरनि गेजेराव बादायलायनायनि जे मोनसे आबहावा बेखौ सोरजिनाय जादों। बेजों लोगोसे जोङो गामियारि ओनसोलनिफ्रायनो बेबायदि फुटबल बादायलायनायखौ होनानै नेशनेल इन्टारनेशनेल बेसिम जाहाथे थांनो हायो। जोंनि लाइमोनफ्रा देहाया मोजां लाखिनायजों लोगोसे जोंनि फेग्रा मुवा बेसादनिफ्राय जानगाराव थानायजों लोगोसे गावनि केरियारखौ जाहाथे गेलेनायनि फोथाराव दानो हायो